हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना फुल नायनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना होनब्लासो मिन्थिगोन दि दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। बेखायनो लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नाय, होनब्लासो नोंथांमोना दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनो हागोन। लोगोफोर, बिथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। आं नोंथांमोननि गेजेराव गोबां गोदान भिडिअनि आपडेट लाबोलायदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना गुबुननि भिडिअ नायनो गोनांथि गैया। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायजोबनानै अब्ला नोंथांमोना मिन्थिगोन दि गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि सायाव। गिबियावनो नोंथांमोननो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर, फैदो बिदिब्ला दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि सबसे फार्स्ट गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बोथोरा। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नायनानै लादो। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों बिउटि नार्जारि। नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों सिद्धार्थ बर' आरो हेलेना दैमारि। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों निपु बसुमतारी आरो सुलेखा बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअनि कोरिय'ग्राफियानो आरो डिरेक्सनानो जादों मानाप लाभलि ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि BN प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि नेक्स्ट आपडेट भिडिअनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि नेक्स्ट आपडेट भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों खावब्ला सिबला। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनो हागोन। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों दानसोरां ब्रह्म। नैबे भिडिअनि डिरेक्सनानो जोंमा किं बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों जांगिला बसुमतारी आरो पुर्निमा बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों जस बसुमतारी आरो दैमु ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो नैबे डान्सार ग्रुपआनो जादों रंजारी हारिमु आफाद बैसुमुरि। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि DN प्रडाक्शन LTD प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। फैदो लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि नेक्स्ट आपडेट भिडिअनि सायाव। आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों आगैलै सना। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नोंथांमोना नायनो हागोन। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों हाथरखि आरो प्रिति। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअनि प्रडिउसार आरो कनसेप्टआनो जादों खन्थाइसा बसुमतारी। नैबे भिडिअनि डिरेक्सनानो जादों सोमखोर आरो खन्थाइसा। लोगोफोर, नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों नितामुनि आरो गोहोम। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि PK प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन आरो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनिबो आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों गुवाहाटी चारिआलि। लोगोफोर, नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों कमला स्वर्गयारी। लोगोफोर, नैबे मेथाइआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअआबो जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों राजिब आरो दिप्ति। लोगोफोर, नैबे भिडिअखौ नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअखौ बिथांमोना जौगा फिल्म प्रडाक्शन प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव हगारनानै होदों। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों गोजा गोजा। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नायनानै लानो हागोन। बे भिडिअआव जनक, मिथि, संगिता, मेमन आरो बे भिडिअनि
बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों फुंखा आरो देंखो रानि। नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअखौ बिथांमोना जिदि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव हेगारनानै होदों। लोगोफोर, नोंथांमोना नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लाहैदो। नेक्स्ट भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों सफैहां सफैहां। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों अनसुमा आरो सुदेमसना। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रतन मेहेर आरो जनाली। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों के आर फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेल। आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बैसागु दाननि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। बे भिडिअनि कास्टिंआनो जादों सायाश्री बसुमतारी आरो इन्ट्रडक्शनानो जादों गीतानजलि पुरहित। लोगोफोर, बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों गीतानजलि पुरहित। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि कनसेप्ट आरो डाइरेक्शनानो जादों लिसान रामसि आरो प्रडिउसारानो जादों गीतानजलि पुरहित। नोंथांमोना नायनो थाखाय गीतानजलि पुरहित इउटुब चेनेलाव थांनानै नांगोन। नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि गीतानजलि पुरहित इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। आरो नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअनि फार्स्ट आपडेट मोननो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै लादो। बिदिब्ला लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।